खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 मे 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजांद्राय थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो मोजाङै थागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन सोरनिबा सायाव अदेबानि रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन कर्कट राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन हरखाबै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांगोन फालांगियाव बारा मोजां नङा खहा जानायनि सम्भाबना दङ मावनो लानाय खामानिया आद्रा थागोन गुबुनजों गोरोबनानै थानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा देहाया बारा मोजां थानाय नङा गुबुननि गोसोखौ बोनो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन अदेबानि देहाखौ मेंनायबो मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा देहाया मोजां थानाय नङा हरखाबै माबा मोनसे खहा जानो हागौ अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायनो खाबु मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन
बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मोजां मान सन्मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सोरबा लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ रमान्टिक जागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजांद्राय थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरिनि थाखाय जेबो आंखाल जानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुनजों अनसायजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननिफ्राय बोसोन लानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। हेंथा नुजानो हागौ। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। अब्लाबो नाथाय गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। मोनफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गोदान खामानिखौबो दिनै जागायनो हागोन। गोसोआव बोलो मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खराव रंजा खुसिनि दैमु बोहैगोन। दिनै फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां सान। फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। अब्लाबो गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोनफिननो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। बानाय फैगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ साबस्क्राइब खालामो आरो सानफ्रामबो नायबाय थायो, जाहाथे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।